हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि ब्रह्म एस क्रिएशन इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। जोंहा दा साननैसोआ बोथोरा जोबोद गाज्रि, सानफ्रामबो गोबां अखा हानायनि थाखाय दैबाना जाजोब्बाय नै। बे बेलासि समावहाय नोंथांमोनजों दसे नुजानो फैलायबाय, जेबो कन्टेन्ट गैयालासेनो बे नैबे जोंनि गामियाव दैबाना जानायखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। नै उनजोंहाय गासिबो दैबाना जाजोब्बाय, अखायानो नागारा, दा दसे नागारथ'दों आरो दा मोनानिफ्राय हाफिननो हागौ। दाबो जोमैजोब। नैबे आंनि उनथिंजाय नुनाया जोंहा माइबारिमोन जोंनि, दा लोमहांहां जानानै दं आरो माइया मोनहां जाजोब्बायमोन। सप्ता खनसेसोबानो मोनजोबसिगौमोन आरो हाजानायनि लामायाव फैबायमोन, नाथाय नै जोबोर अखा हानायनि थाखाय दैया ओरै लोमहां जानानै दंजोबो। जानो हागौ दा मोनायाव हाबावोब्ला बे माइखौहाय गासिखौबो लोमजोबगोन। आसा खालामो बोथोरा मोजां जागोन आरो बेबायदि अखा हानाय नंला होननानै सानो। दा एसे हाबावोबाथाय माने लोमजोबखाबाय आरोखि माइया गासिबो। बे लोमबाथाय आरो जाला, लोमजोबबाथाय माने मोनहां जाबाय नालाय बे गाजा बेरजोबो आरोखि। बेखौनो नोंथांमोननो नै दिन्थिनो नागिरदोंमोन आं दसे दैबानाखौहाय। माइयाथ' लोमहां जाखाबाय, हाबावबाथाय लोमगोन आरो। सेमलांहांबाय सोमनाया, दहाय बांसिनमोन फुङावहाय, दा बेलासियावहाय गैला बारा। नोंथांमोना नायलांदो नै जोंनि माइबारि आरो दैबानाखौहाय माबायदि मोनो।